हेलौ लोगोफोर गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। बे चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। ओमफ्राय जि अखा हानो नागिरो नायलाय लोगोफोर, गोसोम जाजोब्बाय आरोना, एकदमबारे गोसोम जाजोब्बाय। अखा फैसिगोन आरो ओमफ्राय सान्दुंबो ओंखारदो नै एसे। ओमफ्राय नै इहा बाम जालाबायबायसो स्कुलाव थांनो ओंखारनांगौआ। खैथा जाखो 8था जाबाय। स्कुलाव थांनो ओंखारनोसै दोनैनोसै, ओमफ्राय बाम जालाबायबायसो। ओंखाम जाखांबाय आरोना, ओमफ्राय दा देलाय होनानै दोनहैनोसै आरोना। बाबाया दोनहैदोसै दिनै। आं माबायाव ओमफ्राय जि माखासे मानि सोमनानै लाबाय आङो। मा जाबावनांगौ दे हो? ओइ पब्ल' बिनि नामा पब्ल'सो जाबायलै, पब्ल'। पबित्रआ पब्ल' जाबायना, पब्ल'। पब्ल' बोख्रानिफ्राय पब्ल' थांबाय। दे दोनदो मुस्रिबिनि आं गुरो ओंखाम जाखांनाया। देलायहोगोन आं गुरो, ओंखारग्रो। देलाय होनोसै थांसै माबार। नै दा स्कुलाव दोनहैनोसै आरोना, माने गुंग्रुं गांग्रां अखासो खोरोमबाय दं लोगोफोर। ओमफ्राय जेरो गथ' फिसाजों फिसा थाहैनो हागोन ना हायाथाय। ओमफ्राय मा जाखो, मैयाबो स्कुलाव थांनो ओंखारबाय। स्कुलनि टाइमावसो ओरैबायदि अखा हानानै स्कुलावनो दोनहैनो हादिया आरो। ओमफ्राय दिनैबो फैगोन ना मागोन जि गुंग्रुं गांग्रां होनबाय दं। गुंग्रुं गांग्रां फैबाथाय अखाया हानाय नंला खोमा। ओमफ्राय दा दै सोना होनोसै, दै गाङोना। ओमफ्राय दा गुंग्रुं गांग्रां होनबाय दं, होनगागोन ना होनगायाथाय नायनोसै दसे। गिगोन नामा स्कुलथिं? गियानो स्कुलथिंफ्राय ओंखारनो नाङा दे। स्कुल सिङाव ओंखाराबानो ओरै बिरलायदो आहो। बाद लावबायबा हायो हाबाब लावबायबा। होमबा दे दै सोनानै हरनोसै आरोना। नैलाय खानायखौबाबो मालाय गावनि हनाय स्टाइल माबायदि हरदों नै। सिख्ला जाबाय नालाय मालाय हारसिंनो देलायग्रा जाखाबायना। देलाय होलायनांला मालाय हारसिं देलायखायो। दे बिदिबा थांसै ना जोङो। मा जाखो दे लोगोफोर, नै एखेबारे जोमै लाजोब्बाय आरोना। अखाफोर सिनायलांबाय। सानानैलाय नै थिलौलौनो सानायसो ओंखारना दं आरो नै। ओमफ्राय नै गोसोम जाजोब्बाय आरो। मा जाखो सान्दुंआनो गैला। आं जि सुनो लानाया सि नै बे जि माखाखौ सोमनानै लाजोबनानै गथ'नि गाननाय मानाय आयौ गैला। सनाफोरनि सेस जाखाबाय। रानगोन ना रानला जाखो, दुंगोन ना। ओमफ्राय नै जोंहाना नाया लोगोफोर जिबायदि गलबदोंना, एकदमबारे थालिर बिलाइ होनायखौ जासोदों आरोना। नै गोसोम ज' खारनायखौ नुदों आरोना। एसे देरसाबसो देरदों। ओमफ्रायो दै बानायाबो हाबहां जाबाय थायो। ओमफ्राय जाद्राया आरो नै ज' खारदों। ओमफ्रायो एसे देरहांबाय आरोना। माबा बिलाइखौनो बांसिन होनांदो, हाग्रा बिलाइ जाग्रासोखा नायाबो। ओमफ्राय जि स्रं नुदों आं। बोरैबा थाबायबाय थानायाव नुहुरनायखाय भिडिअ लाबाय आरो। आयु आनारस गायदो हो? मा फिथाइ थायदों थायाखै? ओमफ्राय नै बेखौ मासे बुरजा खानानै दोनदो आबैदो रायजाबासो। बोरमायाबो बे गाबबाय दं। ओमफ्राय मा खालामनाय जादों बेलाय? नोंना मा नाम खोन्थालाय? नमिता। ओमफ्राय नोंनालाय? लोखि। मा लिरो? रामसियारि। ओमफ्राय इसालाय? नोंसालाय? ओमफ्राय मा लुदो नोङो भाग्यस्रि बर'? मा लुदो? दे। दा नै ना सारदो बेलासिनि थाखाय। फैदोना फैया? आयु फैदो फैनाया। मैथाजोंसो जानांगोन ना, नायानो फैस्लाबाखै। जागोन दे फैदो फैनायालाय नायालाय। आदार होदो नामा? बिलाइयाव फैदो दा। फैदो दे। बोरमाया जि ब्ले गाबबाय दं। नै मा अबस्थायाव दं बा मालाय नै गुबुनानै नै माबायदि बिलाइखौ जागासिनो नायलाय। बिमाबो फिसाबो नै फुलखौसो जाबावलायो। गना होख्रावबाय थानाय बिदिसो जानायखौथ' इसोरथ' बिदि जाहोनो हानाय नङा आङो। जोंहासो सानजौफुनि नै लाल साहा लाबाय। ओमफ्राय काटा बिस्कुट लाबोदो आरो आं जानो बायो। ओमफ्राय सानजौफुनि बिहा आरो थुलुंसि साहा लोंदो, आंहा आरो लाल साहा। आङो थुलुंसि साहा लोंनो बिराद बायो। ओमफ्राय थुलुंसि साहा लोंदो। ओमफ्रायो बेलासियाव बेस्रा लोंनो गोसो जादो दां गेन्द्राद्रा बिदि गस्ला गानबाथाय बोराय नुयो मिथिबाय। बोरायफोरासो गानो। ओमफ्राय दा लोंनोसै आरो। ओमफ्राय काटा बिस्कुटसो लाबोबाय। दायो जाखाजोबगोन दे लोगोफोर बे बिस्कुट गैयो जाजोबगोन लायनो। सायाव सोमै जाजोबथारगोन इयो।
ओमफ्राय साहा लोंबा मानो आरो बिदि होननांगौ जे साहा लोंबाथाय साहा लोंबाथाय मानो आरो होनाबानो साया हाबलाङाथाय लोगोफोर मा खोथा बियो मा खारननि थाखाय बिदि होनबासो साया हाबलांलायनाय मा खोथा दं बेयावबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय लोगोफोर